बिराद खुसि आङो गोबाव सम जाबायमोन बिराद दुखुआव दंमोन जोङो न'खराव बिनि थाखाय दा जोङो मोखाङाव लोगो मोनबाय बिनि थाखाय आङो हाजासे हामबाय होनो आरो इसोरखौबो आङो हामबाय होनो इसोरा जेन बे बिजामादैखौ मोजाङैनो दैदेननानै लाबोफिनबाय आरो मोजां देहा होफिननानै दैदेननानै लाबोबाय बिनि थाखाय आङो हाजासे हामबाय होनो आरो बेवहाय नुजाफैनाय साफ्रोमबोनि रंजानायजों लोगोसे जानाय लोंनाय जि आयजन खालामदों बेखौ जेन बयबो जालाङो आरो बिजामादैखौ आङो बिराद ओरैबायदि खुसिजों आङो मा बुंबावनो आंहा जेबो बुंनांगौ गैया बिराद खुसि लोगो मोनफिननायनि थाखाय बिनि थाखाय आङो हाजासे हामबाय होनो आरो बे मिडियानि गेजेरजों आङो जेन बिजामादैया मोजाङैनो न'खरफ्राव थानानै मोजाङैनो जेन न'खरखौ खुंलाङो बिसि फिसाजों मोजाङै संसार जालांनो हायो आरो समाजनिबो मोजाङै जेन मावलांफिननो हायो बिनि थाखाय आङो बिजामादैनि जानानै मिडियानि जानानै आङो हाजासे हामबाय होनो आरो 13 बेट्सनि बारग' NDFBनि सोद्रोमा मुस्रि अनसाय बर'आ बनट बेल मोननानै गावनि चिरां जिल्लानि थुक्राझाराव थानाय न'सिम सफैनो हादों। मख'नो गोनांदि बिथाङा बर'फोरनि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांखौ जाफुंसारहोनो थाखाय 1998 मायथाइयाव NDFB आफादाव गावखौनो बावसोमहैदोंमोन। नाथाय बबेखानि बिथाङा सुथुरफोरनि आखायाव गोग्लैना 27 मे 2010 आव गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव जोबजादोंमोन। गोजोनथाव खौरां दि 9 एप्रिल 2021 आव बिथां अनसाय बर'जों लोगोसे मुस्रि इन्द्र ब्रह्म, मुस्रि लख्रा आरो थरायना बैसागि बसुमतारी मोनहाबो जोबथेसालिनिफ्राय बेल मोननानै न'सिम फैनो खाबु मोनदों। बिथां अनसाय बर'नि गोबाव सम उनाव जोबथेसालिनिफ्राय फैनायखौ न'खरनि लोगोफोर आरो चिरां जिल्ला थुक्राझार ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांखौ गाजा गोमजायै बरायदों आरो गोसोआव जोबोद रंजानाय फोरमायदों। बे बुब्लियावबो बिथां अनसाय बर'आ बुङो दि जोबथेसालियाव थानाया सोमावसारनायनि मोनसे खोन्दो। रायजोफ्रा आंखौ अनदों बेनिखायनो जोबथेसालियाव थानांदोंबाबो आं जोबोद खुसि। बिथाङा बुंबावो दि बिथांमोननि केसआ राजखान्थिनि केस, बेनिखायनो बर'नि राजखान्थि हान्जाफ्रा नारसिनोबा जोबथेसालियाव थाबावनाय माखासे सोद्रोमाफ्राबो उदां जागोन होननानै बिथाङा फोरमायो। जेलाव थानाया पार्ट अफ मुभमेन्ट, बेखायनो आं जेबो रिग्रेट जायाखै। एसेबां रायजोफोरा आंखौ अनदो बेनि थाखाय आं जेलाव थादोंब्लाबो बिराद खुसि। जिहेतु रायजोफोरा आंनि उनाव दङ आरो रायजोफोरा आंखौ आशीर्बाद होदो, बेखायनो आङो जेलाव थादोंब्लाबो बिराद खुसि। दिनै नोंथांनि जारिमिनारि सान मा बुङो? येस, डेफिनेटलि बेयो आंनि थाखाय जारिमिनारि सान। जिहेतु आं मालाबाबो बिदि एक्सपेक्ट खालामाखैमोन एसेबां रायजोफोरा आंखौ बिदि आर'नाइ होगोन, बेफोरबायदि बम गावलायनानै आंखौ वेलकाम खालामगोन मालाबाबो आसा खालामाखै। बेनि थाखाय रायजोफोरखौ धन्यबाद होबाय। नोंथांनि न'खरनि नोंथांनि माखासे लोगोफोरखौ दिनै लोगो मोननानै माबायदि मोनदों? बिराद गोजोननाय मोनदों आरो आं सानो बिसोर आंखौ मोजां हाबा मावनाय हेफाजाब होगोन। रायजो राजाखौ मा खावलायो? रायजो राजाखौ आंनि खावलायनाया बेनो, जों अनलायनानै थानांगौ आरो गावबा गावनि गेजेराव जोङो फिसा फिसौ खोथाखौ लानानै जों पलिटिक्स गेलेनाङा, नांलाय खमलाय जानाङा। जोंनि गेजेराव मोनथाम बुस्थुखौ जों गोसोआव लानांगौ: लाभ, डिउटि, रेसपन्सिबिलिटि। बे मोनथामखौ जों जुदि मोजाङै जुदि फालिबा जोंनि गेजेराव डेभेलप जागोन आरो जोंनि गेजेराव गोजोन खौसे अनलायना फैगोन। नोंथांमोना दिनै ओंखारबोनो मोनबाय, नाथाय नोंथांमोननि आरो माखासे लोगोफोर थाबोयो, बिसोरखौ मा बुंनो सानो? बेयो जोंनि केसाथ' पलिटिकेल केस। जों माबा मोनसे क्राइम मावदोंबाबो बे पलिटिकेल क्राइम। गतिके बेखौ बर'नि राजखान्थि आफादफोरा जुदि पलिटिकेलि मोजां प्रेसार होयोबा गासिबो गबोगोन आरो बेखौ बयबो प्रेसार होनांगौ पलिटिकेल हान्जाया। नोंथांजों साबैसे उदां जादों? जोंजों दिनै 7 उदां जादों। 7 बेल मोन्दोंमोन। सासे राजु सरकार होननाय बिथाङा माने जामिनदारनि एसे प्रब्लेमनि थाखाय गबोनो हायाखै। रायजो राजाफ्रा दिनै सोंबाय थादों, गोबां दाबो दंबावो जेलाव, माब्ला उदां जागोन? बिसेसके डिआर नाब्ला बिथाङा बेखौ दा आंबो एक्जेक्टलि बुंनो हाया। आंबो आंनि बेल जानायखौनो सारप्राइज जादों।
दा गतिके बियो टटेलि गभर्नमेन्टनि आखायाव दङ गभर्नमेन्टआ माला हगारो बिनि सायावनो जागोन नंगौ दिनै जाय बिथाङा 2011 सनाव बिथाङा जेल जादोंमोन जेल जानानै बिथाङा गोबाव सम जेल जानानै दिनैहाय बिथाङा दिनै न'आव फैफिननो हाबाय बेनिखायनो दिनै व्यक्तिगत हिसाबै जोंबो दिनै आफादनि हिसाबै रंजानाय मोनदों आरो बेजों लोगोसे दिनै रायजो राजाफ्रा गोबाङै बेनि फैफिननो हानायखौ लानानैहाय दिनै बयबो रायजो राजाफ्रा बरायदों नोंथांमोना नोंथाङा बे माबा मोनसे पजिटिभ केरेक्टारफोर गोसोआव दं नामा मोनसे मोजां बिथाङा माबायदि बिथांजों जोङो सिगांनिफ्रायनो लोगोबो मोनबोदों आरो बिथाङा बरपेटा डिस्ट्रिक्टनि आरो बै समावनो आङो बरपेटा डिस्ट्रिक्टआवनो आं बिथांखौबो लोगो मोनदों आरो पुनराय आरो बे जोंनि चिराङावबो आं बिथांखौ लोगो मोनदों बिथाङा ओरैनो मावनाय दांनायावबो बिथाङा मोजांमोन आरो माखासे खामानि दामानि मावनाय बेलाफ्रावबो बिथाङा सांग्रांथिमोन दा आरो बिथाङा मथा मथि आंजोंनो फ्रायानो लोगो मोनलायबाय थानाय जादों नंगौ दाबो गोबाङैनो जेलाव दंबावो जोङो बेखौ जों बुंनो हायो जोङो थांनाय जिखिनाखि सरकारजों एग्रिमेन्ट जानाय बेहानो माखासे सुक्ति दंखायो बिसोर आयेननि खोथा बे आयेननि गेजेरजों बिथांमोना लासै लासैनो गबोगोन बेखौ जोङो जेब्लायबो हास्थायो